एक्स एनडिबिनि जेंनाया मोननै हानजा जानायनि गेजेराव 10 बोसोर आरो नेनानै थानांगोन। गुफुर हालामखौ लानानै बिटिआर एकर्डनि माखासे सिमा बारायनायाव बेसेबां जेंना बिस्वजित सारनि खुगानिफ्राय खोनासंलां। एनडिबिनि माबाया दा मोजां मोनसे पिकआपआव लाबाय, नाथाय बिथांमोननि गेजेराव आरो ग्रुप जालायलायबाय। दा ग्रुप जालायोब्ला सरकारा प्रब्लेम जायो जे सोरबाया रायलायबाय थानायाव सोरबाया जुदि माबा मोनसे बुंसयोबा बिसोर मावालासिनो थायो आरो जे नोंजों मानो गाज्रि मोनजानो। दा प्रब्लेमा जाहैबाय एनडिबिनि गेजेराव, नाथाय अफिसारा मानो बिसोर थिग नङा, बिसोरनि मथे थांनाङा आरो बिसोरबो नङा जोंसो आसल, बेखौ अफिसारा मानो खोनासंनो। ओंखायनो अफिसारफ्रा बुंगोन, मन्थ्रिया बुंगोन, चिफ मिनिस्टारा बुंगोन नोंसोर आगोलावनो ज' जानानै फै। उदालगुरिनि एमएलए, गतिके उदालगुरि डिसि बिथांमोनजोंबो रायलायबाय थानाय जादों। बिथांमोना आंखौ दिगदारखौ खोन्थाबाय थादों जों बोरै गहपुराव थांनानै मा नायनो हानो आरो गहपुरनि मानसिफोरखौबो जों बोरै लेंहरनो, माखासे खामानिखौ जों बोरै मावनो। दा बे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जागासिनो दं। उसुबिदा नुजादों। बिटिसिनिफ्रायबो बिथोन हरदों उदालगुरिखौ जे माने गहपुरथिंनिया आरोखि बबे खाथि जायो। दा खाथियाथ' माजबाद माने सार्कला खाथि जायो आरो माजबाद थानाया खाथि जायो। दा माजबादनिफ्राय बोरै नों गहपुरखौ नायहरनो थानाया, माजबादनिफ्राय बोरैहाय सार्कल अफिसा गहपुरखौ नायहरनो। आरो गहपुरा जुदि बिश्वनाथजोंनो थायोब्ला बे बदलावनो थानाय थायैजों मा जाहैनो। गिथाव बाथाव बिल्टिफोरनि केसखौ बिस्वजित सारा गावनो मावनानै फोजोबदों। एक्स एनडिबिफोरनि केसखौ बिस्वजित सारनो दायथ' होगोन ना? आरो लोगोसे बिटिआरआव गुफुर हालामखौ सोयोबा बेसेबां जेंना? गुफुर हालामनि पुलिस थानाया माजबाद थाना। भिडिअनि फुटेजाव खोनासंलाङोबा स्पष्ट बुजिगोन। आरो जाय सोंथिगिरि आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। भिडिअनि फुटेजाव थख' थख' जुदि मोजां खोनासंलाङोबा बर' हारिनि बिटिआर एकर्डनि सान्थि सुक्तिनि गेजेरजों मा जानो थांगासिनो दं, एक्स एनडिबिफोरनि मोननै हानजा गावनायनि सायाव आरो 10 बोसोर फासयनानै थानांगोन। ना आंहाथ' साहसनि खोथाथ' गैया, साहसखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा होबोदों गोदो गोदायनिफ्रायनो। तो छोड़ दीजिए नॉर्थ ईस्ट को, असम को छोड़ दीजिए। मैं अकेला हूँ, मैं अकेला हूँ, छोड़ दीजिए प्लीज प्लीज। हमारे यहाँ पर बोलने का कोई मौका नहीं, अपना बात रखने का हमारा कोई मौका नहीं। बारग' एनडिबिनि केडार्सफोरखौ बिथांमोनखौ बुंदोंमोन आंथ' मावनो हायो, अदेबानि जुदि नोंसिनि गेजेराव सोरबाया जुदि आंखौ दाय होयो जे बे मानो हाबसननांगौ, बियो सोर एनडिबिनि जे जोंनि एनडिबिनि माने जेंनानि खोथा बुंहैनो, बिनि खोथाखौलाय जोंसो मावगोन। माने बेबायदि जाबाय थायो आरोखि। ओंखायनो आं बारे बारे बुंदोंमोन जे माने नोंसोर जुदि खौसे जाया आरो नोंसिनि जेंनाखौ मावनांगौ होननानै जुदि मोनसे मदआव फैया, अब्लाथ' सोर भिक्टिम जानो नोंसिनि थाखाय। गाबोन आंखौनो बुंगोन जे दालालि खालामदों, माबा माबि खालामदों। बेनि उनाव बयबो एनडिबि जायफ्रा थांदोंमोन बिथांमोना नङा बेबायदि गैथारला, जोंना जोंनि खामानियावल' जानांगौ। आंबाय माला रायलायामोन, 1 बोसोर आगोल रायलायदोंमोन होनबाय। हाब बेथ' माने बिराद गाज्रि। ओमफ्राय मा रायलायामोन बिसोर खुगाजों बुंबाय, नाथाय लिरनाय माइन'ट्स जेबो गैया। बेनि उनाव बिसोर बुंबाय दे सानसे फै एसेम्बलि जानाय समाव आं चिफ मिनिस्टारजों खेबसे नोंसोरखौ देखा होगोन। बे दिननिफ्राय आङो साखि जानानै थागोन आरो आं बुंफाबाय थागोन। आरो बे खालि बिसोर थांबाय चिफ मिनिस्टारजों मोगा मोगि खालामबाय। लोगो लोगो चिफ मिनिस्टारा नाथाय बहुत रेसपन्ड होबाय बिसोरखौ। नोंसिनि खामानिया थालांगासिनो दङ, र' दिनै रायलायनानै लाब गैया, अफिसारफोरखौ आं लाफाखानानै रायलायाबा नोंसिनि खामानिया जेबो जानाय नङा। गतिके साननै सानथामनि उनावनो आं लेंहरगोन। बेनि उनाव सानसे थारिख होबाय आरो बे थारिख खालि माने बिसोरखौ लेंहरबाय। बेनि उनाव आंखौबो चिफ मिनिस्टार बुंबाय सार नों थाफायाबा जानाय नङा, बे बिदिनो थागोन। आं स्पिकारा बोरै थांनो बेवहाय होननानै। ओमफ्राय बिनि उनाव नङा नों फैबा जों सिएमनि चेम्बाराव नोंखौ माबानानै दोनगोन। बिनि उनाव माने बिसोरो रायलायगोन। गतिके बायहेरायाव माबा खालामा, नोंनि थाखाय बेबायदि जों खालामगोन, थेवबो नोङो फै। बिनि उनाव नङा खोथाखौ खोन्थानि, नङाबा आद्रा जाबा दाय जालायगोन, बुजिबाय। बिनि उनाव आङो माने सिएमनाव बिथांमोनखौ माने थांफाबाय आंबो। बिनि उनाव सिएमजों रायलायनायाव आंखौबो लेंहरबाय, सिएमआ फैबायबा दे एखेलगे थानो हासिगोन। बेवहाय रायलायखालि बिराद मोजां जादों। जे 1 नम्बरानो जाहैबाय जे बिसोरनि केस उइड्रल आरो बे केसखौ बोखांफिननो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय पाब्लिक प्रसिकिउटर बेवहाय होसिगोन 1 नम्बर सासे होनो बुंबाय थादों अलरेडि। खिन्थु बिसोर अलरेडि केसखौ माबा खालामबाय थाखादों, मदद खालामबाय थादों। मोनसेया जाहैबाय रन्जन दैमारिखौ सायख'नायनि बेलायावबो बिथांमोनहा जेरै हागौ मददखौ होगोन। आं बुंदों दा बिथांमोनखौ जे उकिलनिफ्राय मोनथिनानै ला जे रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव सरकारनिफ्राय माबायदि माने मदद नांगौ उकिलनो, जाय उकिला नांगासिनो दङ बे मथे जोङो खालामनानै होगोन। बिनि उनाव बिसोरनि जिथु माने मा होनो एसग्रेसिया बेखौ रायलायनाय जाबाय। दा बेसेबांबा 100 थिग जानानै दङ बिथांमोना जेखौ हरदों। बिनि उनाव मोनसेया जाहैबाय
जे साख्रि बाख्रि होनायनि बाथ्रा दा बैसो गैया दा बे बैसो गैयैफोराबो मावगोन होनदों आरो दाख्लै चिफ मिनिस्टारा बेयाव खोथा होबाय माने खैजन जागोन होनदोंमोन 500 जनसो जागोन होनदोंमोन जायफ्रा एज दं बा क्वालिफिकेसन दं बा माबा दं दा चिफ मिनिस्टारा साब मिनिस्टारा लिस्टखौ बिबाय बे मथे बियो नायनो नागिरदों जे बिसोरखौ होनो आरो दा पुलिसाव जितु रिक्रुट जाबाय थादों बे पुलिसनिखौ चिफ मिनिस्टारा माने बुंबाय जे बेवहाय जेसेबां माने एप्लाइ खालामनाय दं बिसिनि माबाखौ माने हर गतिके पुलिसाव बिसोरखौ माने जोङो सोनि आरो बे मथे दाख्लैहाय बिथांमोना आंनो ज' हरबाय आरो ज' हरनायखौ आङो डिजिपिनो साबमिट खालामबाय दा डिजिपिया होनदों सोरबा जुदि इन्टारभिउ माबा माबि होनायाव दिगदार जादोंबा बेखौ माने एक्सट्रायै ड्राइभ खालामगोन आरो सोरबा थालांदोंब्ला आरो सोरबा फाबा माबायाव खेलिमेलि जादोंबा एक्सट्रा एक्स एनडिबि हिसाबैबो माने लाफिनगोन आरो जुदि बिसिनि इन्टारभिउ माबा जायाखैबा दा 2% बेबायदि माने आन्डारग्राउन्ड माने जि सारेन्डारफोर जादों बा मेन स्ट्रिमाव फैदों बिसोरखौ होनायनि थाखाय खथा दङ आरोखि दा दाख्लै बेवहायनो माने एनडिबिनि जेफोर पुलिसाव एप्लाइ खालामदों बिसोरखौ होनो होनबाय दा जेसेबां इन्टारभिउ होदों बेखौ आं बिहरदों 4 ग्रेडनि माने एनडिबिनि जि दं बेखौ चिफ मिनिस्टारनो होनाय जागोन गतिके चिफ मिनिस्टारा एक्जिस्टिंआवबो हयथ' साफा सानै स्पेसियेल बे खथाखौ बानायनानै हयथ' होनो हागौ आरो स्पेसियेल कनसिडार खालामनो हागौ बे मथे एनडिबिनि माबाया दा मोजां मोनसे पिकआपआव लाबाय नाथाय बिथांमोननि गेजेराव आरो ग्रुप जालायलायबाय दा ग्रुप जालायोब्ला सरकारा प्रब्लेम जायो जे सोरबाया रायलायबाय थानायाव सोरबाया जुदि माबा मोनसे बुंस'योबा बिसोर मावालासिनो थायो आरो जे नोंजों मानो गाज्रि मोनजानो दा प्रब्लेमा जाहैबाय एनडिबिनि गेजेराव नाथाय अफिसारा मानो बिसोर थिग नङा बिसिनि मथे थांनाङा आरो बिसोरबो नङा जोंसो आसल बेखौ अफिसारा मानो खोनासंनो ओंखायनो अफिसारफ्रा बुंगोन मन्थ्रिया बुंगोन चिफ मिनिस्टारा बुंगोन नोंसोर आगोलावनो ज' जानानै फै आरो बे ज' जानो हायाब्ला थांबाय आरो 10 बोसोरावबो जेबो जानाय नङा ओंखायनो जि लाइनजों खारबाय थादों बेजोंनो थांनांगौ जोंनि पारपासा जानांगौ जोंनि एनडिबि बिदा फंबायफ्रा फुल्लि फ्रि जानांगौ खारन केसआ सासे मानसिनि जिबनखौ धंस खालामो दिनैथ' आन्दलन गैला संगठन गैला दा जुदि बेहा केस जाबाय थायोबा कर्टआव थांनांगौ मायाव थांनांगौ थांनो हायाबा जेलाव बिनि न'खरा मा जागोन गतिके जों केस उइथड्रला जेरैखि जायाबाबो जानांगौ नांगौबा रसा नांनानैबाबो जेबो नङा बिसि फिसा लानानै थागोन नाथाय केसनि थाखाय जुदि खारखोमानाङो जेलाव जुदि थाहैनाङो बे न'खरा मा जागोन जेराव जोंनि गोरोबथायाव केसखौ बोखांनायनि बाथ्रा बुंदों बेखौ जों थाबैनो मावनानै प्रसिडिउरनि गेजेरजों सरकारा नटिफिकेसन होनानै बेखौ उथायनो हाया सरकारा जेखौ अजद गैला बेखौ कर्टआवसो सरकारनिफ्राय माबाफोर दंबावो नामा होननानै सरकारनि उकिलखौ सोङोब्ला जोंहा जेबो गैला होननानै डिसप'ज खालामनांगोन उथायनांगोन खारन बिएलटिनि केसखौ 1 बोसोरनि गेजेराव उथायजोबदोंमोन आरो बेयाव आं गावनि जे रल लादोंमोन आरोखि किन्तु दा डिले जालांनायखौ नुनो मोनदों ना बेथ' जोंनिसो दिलेया गोरोबलायनो हायो ना दिलेया जाहैबाय जोंनि सोर माने मावगोन जेन'बा बिएलटिनि बेलायाव आं मावबाय थादोंमोन गासिबो बयबो मिथिगौ बिएलटिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव आं मावबाय थादोंमोन आरो आंजों लोगोसे बै समनि एमएलएफ्रा बै समनि मन्थ्रिफ्रा जेब्लानो नांगौ बिथांमोना मदद होफाबाय थादोंमोन आरोखि आरो काउन्सिलनिफ्रायबो फुल्लि मदद होबाय थादोंमोन बै समाव आरोखि आंखौ आरोखि माने आं दा बुंना लानाय बायदि जायो आरोखि आं मावदोंमोन बिएलटिनि समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो बिएलटिनि केस उथायनाय बेखौ आं मावदों मावनाया गासिबो मावदों किन्तु बेवहाय सानफ्रामबो जि अफिसियेल माने खामानिफोर थालांनाय मानाय नटिफिकेसन होनाय माखौबा माने सोरजोंबा माबा मोनसे कनसाल्ट खालामनाय बेफोर खामानिखौ आङो कोअर्डिनेट खालामबाय थादोंमोन आरोखि आं मावदों होनबाथ' बे उचित नङा बे जाबाय आफाद बा जाहैबाय ज' जोंनि दैदेनगिरि नाथाय बेखौ मावनायाव आं निजे दङमोनखाय बे प्रसेसखौ आं मोनथिगौ आरोखि आरो बेखायनो आं होनबाय थादों जे दिनै अन्तत' आरोखि एनडिबिनि बेफोर प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामनांगौ हाजार होन जायखि जेखि बुं बे एनडिबि फंबाय बिनानावफ्रा जा दाजाब्लाबो जिनि थाखाय ओंखारदोंमोन जाथिनि थाखाय ओंखारदोंमोन बिसोरनि लामाया गोरोन्थि होनब्लाबो मा होनब्लाबो नाथाय बिसोरनि जिथु साननाय हनाय मावनाय बे जाथिनि थाखाय सोरखौबा मानोबा धमकि होनानै केस गोलैदों नाथाय बिसोर जाथिनि नामाव खालामदोंमोन आरोखि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय नङा बिसोरखौ जोङो माबोरैहाय मोजाङै मोजां मेन स्ट्रिमाव लाबोदोंल' होनबाथ' जानाय नङा साभाबिक जीवन जात्रा माने मा होनो साधारन भाबै जाहाथे जिउ खुंनो हायो बेखौथ' जों खालामना होनांगोन एकर्ड बायदिनो एकर्डआव मोनबोफानाय दफा बायदियै जिहेतु समष्टि बारायनाय मोन 40 बियाबनिफ्राय लानानै मोन 60 बियाबसिम बारायनाय माबायदि थासारियाव दङ ना समष्टिनि बियाब बारायनायनि बेलायावथ' दा माने माने मा होनो बड'लेण्डनि सिमाखौ थिग खालामनांगोन बड'लेण्डनि सिमाया दासिमबो फाइनाल जाबाय होननानै दाबो फोसावाखै दा कमिसन आरो बर' फरायसा आफाद आरो सरकार रायलायगासिनो दं दा गफुरा हाबबाय नटिफिकेसन गफुरखौ दा उदालगुरि जिल्लाजों नटिफिकेसन होनानै दं
गेजेराव अफिसियेल खामानियाव गोबां जेंना जादोंमोन खारन गहपुरनिफ्राय उदालगुरियाव बोरै फैनो दा बेखौ टेम्परारिलि चिफ मिनिस्टारखौ बुंहोनानै चिफ मिनिस्टारा आपातत गहपुरावनो मावथ'बाय थाथों गहपुरनि अफिसारफ्रानो मावबाय थानांगौ होननानै बिथोन हरनायखाय दा थाथ'फिनबाय खारन गहपुरखौसो नटिफिकेसन होदों बिश्वनाथनि माखासेखौसो होदों अदेबानि माने जोंहा ढेकियाजुलिनि गामिफोरखौ बड'लेण्डआव दाबो नटिफिकेसन होनाय जायाखै आरोखि बे राङापाराथिं बे गोलैबायखौनो गहपुरासो नांनानै दं दा जोंनि बड'लेण्डनि जि गोरोबथामोन आगोलाव आरो 6 सिडुलाव जेब्ला सोनाय समाव बे जाबाय बड'लेण्डआ मोनसे एरिया जागोन आरो बे एरियायाव कन्टिगिटि थानांगोन आरोखि गामि हाबोब्ला माने नांजाबनांगोन आरोखि जाम्पिं जानो मोना माने सेटेलाइट जानो मोना नाथाय दिनै जिथु माने गामि सोनायनि खामानि बेवहाय दासिमबो सेटेलाइट जानानै दं आरो सेटेलाइट जानानै थायोब्ला इन प्रिन्सिपल बड'लेण्डआव खुनु गामियानो माने बिदि थानो मोना आरोखि माने सेटेलाइट जानानै थानो मोना दा बे गामिया जेब्लासिम नांजाबजासे जाया अब्लासिमथ' फाइनाल जानाय नङा आरो फाइनाल जायोबा सेटेलाइटआ इन प्रिन्सिपल बुंनो हाया आरो बड'लेण्डआ जुदि दा सेटेलाइट जायोब्ला अब्ला इयुनाव कमिसन दायै दायै दानि थाखानाय बड'लेण्डनिफ्रायबो गुबुन गामिफोरखौ दानख'बाय थानाय जागोन आरोखि बड'लेण्डआ जुदि सेटेलाइट जायोब्ला माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मिसिं काउन्सिलफोर बायदि सेटेलाइट जायोब्ला अब्ला बड'लेण्डनि जायखिजाया गामिखौनो जेराव बर' गैया बेखौ सोरबाया दाबि खालामोब्ला गभर्नरा कमिसन दानानै माने बे गामिखौ दानख'नो हायो दा बेखौबोथ' रावबो बर'फ्रा मानिनाय नङा आं सानो आरोखि माने खिन्थु ओंखायनो दा बे गामिया जेब्लासिम फाइनेल डिसिसनाव फैया अब्लासिम समस्ति दाफामफिननाया जागोन ना जाया आरो बिसोरखौ गारनानै जुदि समस्तिखौ दाफामफिनो बिसोर मानिगोन ना मानिया माने जायफ्रा माने लेथें पेटें सेजानानै दङ आरो दा गहपुरा जुदि सेटेलाइट थानो हायोब्ला आरो अब्लाथ' रङिया नलबारि आरो माने दरंफ्रावबो आरो नैबे जोंहा मा होनो बङाइगावआवबो गोबां बर' गामिफोर दं आरो बिसोरबो दावराव जालायगोन जे गहपुरा थानो हायोबा जोंखौलाय सेटेलाइट मानो दोननो हाया दा ओंखायनो जेब्लासिम बिटिसिआव गामि सोसननाया बिटिसिनि बा बड'लेण्डनि गामि सोसननाया जेब्लासिम फाइनाल जाया अब्लासिम समस्ति दाफामफिननाया जागोन ना जाया दा बड'लेण्डनि बिसायख'थिखौ गहपुरफोरखौ गारनानै खालामग्रोगोन नामा मोनसे खोथा थाहैबाय जुदि दाफामनानै खालामोबा आरो दाफामालासिनो खालामनायावबो बे दा खोथा थाफैसै आरो नटिफिकेसन जाबाय बड'लेण्डआव नटिफिकेसन जाबाय नालाय 2025 मायथाइनि बिसायख'थियाव बिटिसिनि साफ्रोम नागरिकानो भट होनो मोननांगौ आरो मोनफ्रोमबो जायगायानो बिटिसिनि बबेबा नङा बबेबा समस्तियाव थानांगौ दा अब्ला गहपुरा दिन्दां जानानै थायोबा बिसोरखौ बबे समस्तिजों सरजाबनो आरो दा गहपुराव जि गामि हाबदों गहपुर एलेखा बिश्वनाथ बा बेफोर एलेखायाव बे गामियाबो ज' नङा माने बबेबा दतमायाव मोननैसो हाबबाय बिनि उनाव नोङो सेरफांगुरियाव मोननैसो हाबबाय बिनि उनाव नै बनरगावआव मोननैसो हाबबाय बेबायदि आरोखि एखेलगे नङा बेफोर जाहैबाय बर' पपुलेटेड एरिया बे हिसाबै होदों नाथाय बे गामिया नांदेरनांगोन दा चिफ मिनिस्टारखौ आं सोंदोंमोन चिफ मिनिस्टारा होनदोंमोन नङा माने जेरैखि जायाब्लाबो बिसोर बुंदों फरायसा आफादा बुंदों बे लिस्टआ माने कन्टिगिटि जागोन आरोखि नाथाय कन्टिगिटिया दाबो फाइनाल जायाखै आरो बे माजबाद जोंनि जिथु मा होनो उदालगुरि जिल्लानि सानजा सिमा बे सानजा सिमानिफ्राय जालाङाखै आरोखि सिमा बारायनाया गतिके बेसिम नांफैनाया फाइनाल जाब्लासो आं सानो गोदान समस्तिजों इलेक्सन बानायनाय बा गोजाम समस्तिजोंबो इलेक्सन फाथिनायनि बाथ्राया फैगोन आरोखि दा आं सानो मानाव गेदेर प्रमद बर' बा मानाव गेदेर दिपेन बर' बिथांमोना बेफोरखौ निस्सय कनसार्न बेखौ मोनथिजोबगौ आरो बिथांमोना जेसे हागौ नाजागासिनो दं आरो सानो जे 25 मायथाइ इलेक्सननि सिगां सिगां हयथ' बेफोर जोबगोन खोमा आरोखि मा रायलायबाय थादों आं मोनसेया दा मात्र स्टेटासखौ आं खोन्थादों आरोखि मोनसेया जाहैबाय बड'लेण्डआ माबायदि जानांगौ कन्टिगियास जानांगौ थारमाने सिमाया आरोखि बेखौ दिनै जुदि गोदान डिसिसन लानानै बड'लेण्डआ माने दांख्लब दुंख्लबबो जाजायो होनोबा बे आलदा बाथ्रा दा जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा बेखौ दा मावगासिनो दं बिथांमोनासो बेनि सायाव बुंनो हागोन जे बिथांमोना इयुननि बड'लेण्डखौ माबायदि खालामनानै लाखिनो नागिरदों बा दानि जिथु सावरायबाय थानाय बे सावरायनाया माने माबायदि आवगायदों बेखौ बिथांमोनासो मोनथिगोन गतिके आं जास्ट जेखौ मोनथिगौ दा सरकाराव थानानै आरो माने मा होनो जोंनि माने आङो उदालगुरिनि एमएलए गतिके उदालगुरि डिसि बिथांमोनजोंबो रायलायबाय थानाय जादों बिथांमोना आंखौ दिगदारखौ खोन्थाबाय थादों जों बोरै गहपुराव थांनानै मा नायनो हानो
आरो गफुरनि मानसिफोरखौबो जों बोरै लेंहरनो माखासे खामानिखौ जों बोरै मावनो दा बे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जागासिनो दं माने उसुबिदा नुजादों बिटिसि निफ्रायबो बिथोन हरदों उदालगुरिखौ जे माने गफुरथिंनिया आरोखि बबे खाथि जायो दा खाथियाथ' माजबाद माने सार्केला खाथि जायो आरो माजबाद थानाया खाथि जायो दा माजबादनिफ्राय बोरै नों गफुरखौ नायहरनो थानाया माजबादनिफ्राय बोरैहाय सार्केल अफिसा गफुरखौ नायहरनो आरो गफुरा जुदि बिश्वनाथजोंनो थायोब्ला बे बड'लेण्डआव थानाय थायैजों मा जाहैनो माने प्रब्लेमा आंहा जेबो अजद गैया मा जेखौ डिसिसन लायो बर' फरायसा आफादा जेखौ डिसिसन लायो जोंनि बड'लेण्ड सरकारा जेखौ डिसिसन लायो बे मोनसे डेम'क्रेटिक गणतान्त्रिक जास्ट दिनै आङो मात्र बड'लेण्डनि कनसेप्टखौ आं मोनथिगौ नालाय आरो बे बिटिसि दानि बड'लेण्डआ सांबिधानिक भाबै आरो संबिजितजों 2003 मायथाइयाव दाजानाय नालाय बेनि एक्ट बे आयेन गथ' नालाय गतिके बेखौ आं मोनथिगौखाय आं बुंदों आरो जे बड'लेण्डआ माने कन्टिगियास एरिया जानांगौ आरोखि ओंखायनो बेवहाय एडमिनिस्ट्रेटिभ लेजिस्लेटिभ आरो एक्जिकिउटिभ पावारखौ होनाय जादों नों प्रशासन खालामनांगौबा खुंनांगौबा नोंहा मोनसे एलेखा थानांगौ ना थानाङा दा खालि बर' गामि गामिल' खिन्थु एलेखा गैया नों माब्रै बेवहाय सासन सालायनो सासनखौथ' नों सालायनो हाया बे कनसेप्टआवनो जे बड'लेण्डआ मोनसे एरिया जागोन आरोखि कन्टिगियास एरिया बे लेथेर फिथेर जानाय नङा आरो खिन्थु दा आथिखालावबो बेनो फाइनाल होनोबा लेथेर फिथेर जानानै थागोन नाथाय बे संबिधानिक भाबै बेयो जानो हानाय नङा सोरबाया बेखौ चेलेन्ज खालामोब्ला बेखौ आसाम गभर्नमेन्टआ माने सारेन्डार खालामफिनगोन आरोखि आरो जुदि चेलेन्ज खालामा थाबायबा बड'लेण्डआ सेटेलाइट जाबाय मा इन फिउचार बड'लेण्डखौ जिखुनु समावनो जायखिजाया सरकारा माने गामि दानलाय सोलायखौ खामफिनबाय थानो हागोन आरो अब्ला दानि जिथु थाखानाय बिटिसि बिनि गामियाबो दानख' जानो हागौ आरोखि उनाव बेयाव जेबो गिदिर बाथ्रा नङा गणतन्त्र बर'फोरनि खोथाखौ खोनासङोबा मालायनि खोथाखौबो खोनासंनांगोन सरकारा बयनिबो संबिजिदा बयनिबो मोन्थायखौनो नायगोन गतिके जों माब्रै मोजाङै बयखौबो गोरोबनानै सालायनो हायो बिनि सायाव सोनारगोन आरोखि ओंखायनो बे बड'लेण्ड बासिफोरनि बाथ्रा जों राजखान्थियाथ' जों सानसे दं साननै दं दिनै सोरबाया भट होदों थाबाय गाबोन भट होला जोब्बाय अदेबानि बड'लेण्डआथ' रायजोनिसो गतिके रायजोआ मा डिसिसन लायो जोबनायाव बे फैगोन बिथाङानो जाहैबाय आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि डेम'क्रेटिक खौराङाव जोंजों गोनां गोनां बाथ्राखौ बिथाङा शेयार खालामदों बा फोरमायना होदों आङो जोबथा समाव आङो बेखौसो बुंगोन जिहेतु बिटिसि गोरोबथायाव जेरैबायदि जोङो फसंथानफोर मोनबोदोंमोन आरो लुफुंजाबायबो फ्राय आरो बेनि बेराफारसेथिं जे बिटिआर गोरोबथायाव जोङो गोबांथार बेबायदिनो दफा बायदि फसंथानफोर मोननो हादोंमोन जेरै एनआइटिनि बाथ्रा मख'नाय दं रिम्सनि बाथ्रा मख'नाय दङ बेयाव स्पर्ट्स इउनिभारसिटिनि बाथ्रा रायखांनाय दं बेयाव रियेल कस्ट फेक्टरिनि बाथ्रा रायखांनाय दं बेयाव नाथाय दिनैसिम बेफोर लुफुंनाय बा बानायनायखौ जोङो नुनो मोनाखै जाहोना मा बबेयाव थालांगासिनो दङ आं बेखौनो होनगोन जाहोनखौथ' दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि दा बड'लेण्ड सरकार बे मोननैयासो मोनथिगोन दे बबे बबे जाहोननि थाखाय बबे जेंनानि थाखाय बेफोरो दा आवगायनो हायाखै बे खामानिफोरखौ आरोखि ओंखायनो आं सानो सरकारा जिखिनि बाथ्रा होदों दिनै बयबो दंजोबो नरेन्द्र मदि मानव गेदेर बिथाङा प्रधान मन्त्रि अमित शाह बिथाङा हम मिनिस्टार आरो दिनैहाय बै समाव सर्बानन्द सन'वाल मानव गेदेर बिथाङा गिबि मन्त्रिमोन आरो दिनैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्त्रि अदेबानि होमब्लाबो बर' गोरोबथायाव माने बिथांनि बिफावानो मैखोममोन आरोखि माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दाबो दङ गतिके आं सानो जे निस्सय माबा मोनसेथ' जागासिनो दं खिन्थु बबेयाव मा जानानै दं बेखौ आङो मोनथिया दा बिसोर दिल्लीयावबो जेनेबा रायलायबाय थादों आं सानो बे बाथ्राखौ नोंथांमोनाबो हयथ' बिथांमोनजों रायलायब्ला मोनथिगोन आरोखि जे बेफोरनि प्रग्रेसा मा जाबाय थादों आरो खोनानो मोनदों सार थाखानाय सिआइटिखौ आपग्रेडेसन खालामनानै एनआइटि खालामनायनि जि बाथ्रा बेबायदि खोनानो मोनदों दायो अदालगुरियाव जे लुफुंनो थांनाय एनआइटिआ अब्ला बिनि मोगथां महरा माबायदि जागोन दा बेवहाय माबायदि सावरायो आं मोनथिया अदालगुरियाव अलरेडि इन्जिनियारिं कलेजा जागासिनो दङ अदालगुरियाव माने बिल्डिं सिल्डिं कनस्ट्राक्सनथ' जागासिनो दङ अलरेडि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इन्जिनियारिं कलेज गंसे अदालगुरियाव दा जागासिनो दं बावला कमप्लिट जाब्लानो एकाडेमिक सेसना आरम्भ जागोन आरोखि माने जागायजेनगोन दा बेवहाय गंनै टेक्निकेल इन्स्टिटिउट माने सलायनो हागोन ना हाया सरकारा सरकारनिसो नालाय ना जाथावनायाथ' जेबो नङा बड'लेण्डआव जाब्लाबो शिक्षा अबस्था सोलोंथाइनि आबहावाखौ जों थिग खालामाबा
मालाया बयबो फैनानै फरायगोन जेरै क'क्राझारनि दा इन्जिनियारिं कलेज बिबि बेवहाय खैजन बड'लेण्डनि फरायसा दं बारा गैया दिनै CITआ बड'लेण्डनि थाखाय खथा थानायखायसो बेवहाय BTC नि फरायसाफोर दङ ओंखायनो NIT बा इन्जिनियारिं कलेजानो जा जियानो जा 10 खानबो जानो हायो 20 खानबो जानो हायो खारन बेवहाय अल इन्डियानि फरायसाफ्रा बेवहाय फरायफैगोन दा सिटसो मोना जोंनि फरायसाफ्रा दिनै बायरायाव थांगासिनो दङ थिग बेबायदिनो बायरानि फरायसाफ्राबो दिनै फैनानै फरायगासिनो दं जोंनि NIT फ्रावबो आरोखि दा जानाया गिदिर बाथ्रा नङा गभर्नमेन्टआ माने मोनसे जायगायावनो रान खालामनांगौआ माने बिसोरो बबे बिथिंजों बेखौ जास्टिफाइड खालामनांगोन गतिके जोंनिफ्रायनो जुक्तिखौ होनांगोन दा जोंनो माने इन्जिनियारिं कलेज थासेयावबो जोंनो मानो NIT इन्जिनियारिं कलेजनि कर्स आरो CIT नि कर्सआ एसे डिफारेन्ट जुदि एखे जायोबा मोननैबो टेक्निकेल मोनसेया सेन्ट्रेल मोनसेया स्टेट दा गासिबो बाथ्राफोरखौ जों क'क्राझाराव दा दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि दं आरो जोंहा गभर्नमेन्टआबो मोनसे गभर्नमेन्ट कलेजाबो इउनिभारसिटि जाबाय बाथ्रा नङा थानो हाया होननायनि खुनु बाथ्रा नङा आरोखि NITबो थागोन बेबो थागोन नाथाय सरकाराथ' बेखौ निश्चय जोंनि BTC अथ'रिटिजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोरोबथा खालामनाय आफादखौ लिड खालामदों हिसाबै बिसोरजों निश्चय रायलायदों आरोखि दा रायलायदोंब्ला आं बुंनाया जाहैबाय जास्ट माखासे बेफोरबायदि बाथ्रा फैयो जे सरकारा मोनसे समावनो मोनसे जायगायाव दा मोननै बुस्थु खालामगोन ना खालाम आरो बै समाव रायलायग्राया मोनसिगोन जे बैसोरनि स्पिडआ मामोन जों जेला रायलायदोंमोन BLTजों बे समाव गासिबो बाथ्राफोरखौ जोङो मिनिस्ट्रि कनसार्नफोरजोंबो माने डिपार्टमेन्टजोंबो जों रायलाय क्लियार खालामखादोंमोन आरो दा जितु CIT नि बाथ्रा बे समाव मुरली मनहर जशिया हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट बेनि एडुकेसनमोन गोदो HRD मिनिस्टारमोन आरो मुरली मनहर जशिजी बिथाङा स्ट्रिक्टलि जेब्ला माने जों आल'सनानि उनाव प्रस्ताब हैबाय माने होम मिनिस्ट्रिनि मानसि आरो जोंनि BLT लिडार जयै जेला रायलायहैबाय बिथांजों जे बड'लेण्डआव ओरै मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि लुबैदों बिथाङा स्ट्रिक्टलि बे समाव बुंबाय बे ओरैनो माने पण्डित जानाय बेफोर इनस्टिटिउसनखौ खालामना लाब गैया आं बेवहाय सापर्ट गैया आरोखि बे MA कलेजथ' दंखायो नोंस्रा MSc फरायनो थाखाय मान नांगौ बिनिख्रुइ टेक्निकेल इनस्टिट्यूटआ बिराद दरकार होननानै बिथाङानो बेखौ प्रस्ताब होदों सेन्ट्रेल इनस्टिट्यूट अफ टेक्न'लजि CIT खालाम टेक्निकेल कर्स खुलि बिनि उनाव नोंसोर बेखौ इउनिभारसिटियाव आपग्रेड खालाम लिरखा आरो बे आपग्रेडनि उनाव टेक्निकेलजों लोगोसे नोंसोर जुदि हिस्ट्रि जिअग्राफि पलिटिकल साइन्स बेखौ जुदि नोंसोर बेवहाय अपेन खालामफायोबा बे गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि फान्डजोंनो बे जालांगोन इउनिभारसिटियाव खिन्थु दा नोंसोरो बेबायदि माने जास्ट डिग्रिल' होग्रा माने नन टेक्निकेल कर्सखौ लानो नाङा आरो आं बेयाव इच्छा गैया बिनि उनाव जोबनायाव रायलाय गासिबो स्टुडेन्टनि मानसिफ्रा जों बेखौ मडेल बानायगोन बिदिनो लास्टआव एग्रि जाबाय ओमफ्राय जोंखायनो बे जाबाय क्ल'सआव एकर्डआव जे सेन्ट्रेल इनस्टिट्यूट टेक्न'लजि खालामनाय जागोन आरो बेखौ माने सेन्ट्रेल इउनिभारसिटि हिसाबै माने इउनिभारसिटियाव आपग्रेड खालामनाय जागोन आरो बे हिसाबै दा CIT खौ आपग्रेड खालामबाय आरो बे रायलायनाय स्पिरिट हिसाबै CIT आव दा नन टेक्निकेल कर्सनिबो नोङो MA कर्स खुलिनो हायो आरो जुदि नांगौब्ला बेनि माबायाबो दङ आरोखि माखासे नोङो साबजेक्टसे हमना लादो नोङो मेनेजमेन्टफ्रालाय आरो नन टेक्निकेल बेखौथ' नोङो बेवहाय खालामनो हायो दा ओंखायनो बे जाहैबाय जों मा लुबैयो जोंनि शिक्षा बेबस्थाखौ माने एडुकेसनखौ आरोखि बे जोंनि सायाव बाखिथ' बिल्डिं लुनांगौ मास्टार पस्ट खालामनांगौ आरो बेखौ सरकारा जुदि माने बै समाव आरोखि माने रायलायग्राफ्रासो मोनसिगोन आं होननाया दा बिदि एसे बुंनांगोन जोंना जाहैबाय जेला सुक्ति जादोंमोन ना माने BLTजों बे समाव बुंनाय मोनफ्रोमबो खोथाखौ लायै जों बै समाव जायफ्रा खोथा होदोंमोन बे मानसिफोरखौ जोङो गेजेर गेजेर हमहैना बुंदोंमोन बे माथो जायाखिसै दाबो लोगो इन्सट्राक्सन होदोंमोन आरोखि अफिसियेलि आरो बे मथे बे जाबोदोंमोन दा नैबेवहाय बे डिपेन्ड खालामगोन जे जों रायलायनाय समाव बे पेकेजखौ जेब्ला थिक खालामदोंमोन बे पेकेजखौ थिक खालामनाय समाव जेन'बा सोर खोथा होआमोन गतिके बे खोथा होग्रा मानसियाथ' निस्सय दिनै मावनानै होनांगोन गतिके आं सानो बिथांमोना निस्सय बेखौ मावगासिनो दं खालामगासिनो दं माबा मोनसे डेभेलप निस्सय जागासिनो दङ आरोखि आं मात्र' आंनि एक्सपिरियेन्सजोंल' आं बुंदों मोनसे गोरोबथाया माब्रै इमप्लिमेन्ट जायो खुब गोनां बाथ्राफोरखौ बिथाङा जोंनो मिथिहोबाय आङो बे समाव राजखान्थिनि आयदायाव आङो थांगोन जिहेतु गोबां रायजो राजाफ्रा बा सांग्रां नोगोरारिफ्रा सावरायगासिनो दं जे फैगौ BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै आथिखालाव बिस्वजित दैमारिया दिसपुरनिफ्राय क'क्राझार बा बिटिआरआव फैनाया गोख्रै जागासिनो बेफोर गासिबो नंखाय नाथाय
राजखान्थियावथ' बेबायदि बाथ्राखौ बयबो सावरायगोन साफ्रोमबो मानसिखौनो नोजोर होयो सोर मा धान्दा लादों आरो सोर बबाव थायोब्ला मोजां जायो बे सरसाया सलियो दा दिनै बड'लेण्डनि माने जिथु राजखान्थि बे राजखान्थियाव बड'लेण्डनिफ्राय दिनै आं सासे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानानै दं आरो जिथु आंनि पार्टी भारतीय जनता पार्टी बे भारतीय जनता पार्टीयाव जोंनि बर'फोरनिफ्राय जेन'बा आंल' बे पजिशनाव दङ ओंखायनो जेथिया भारतीय जनता पार्टीनि फारसे नोजोर होगोन अब्ला डेफिनेटलि बयबो राजखान्थिगिरिल' नङा बेवहाय सोर दं सोर जानो हाथावगौ सोर फैनो हाथावगौ दा 2025 मायथाइयाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं बिसायख'थियानोथ' गासिबो राजखान्थिगिरिफोरनि थाखाय मोनसे सिजन बेनि खेथि माने बेवहायनो मावनानै लानांगौ आरोखि दा बेवहाय बयहाबो हाबिलास थायो आरो बेखौ लानानैनो माने सावरायनाय जायो प्लेनिं जायो स्ट्रेटेजि खालामनाय जायो बयबो रायजोनि खाथियाव थाङो माने बे दा ओंखायनो बड'लेण्डआव बे माहला फैबाय आरो दा सिजेना हाबबाय खोथिया फोनो जाबाय दा खोथिया फोनो जाबाय नालाय दा खारायनोसै नालाय हालेवनानै सामार बुनाय बे जाहांबाय आरोखि गतिके आंखौ सासे राजखान्थिगिरि हिसाबै दिनै बेसेबांबा गोबाव नुबोदों 2001 मायथाइनिफ्राय कन्टिनिउवासलि आं दा दंबोबाय थायो आरोखि गासिबावबो गतिके आंखौबो लानानै सानो जे बिजेपि बाथ' सोर दं आमोखासो फैगोन बे आरोखि बेबायदि जेबो बाथ्रा गैया आंना जाहैबाय मोजांल' जानांगौ थारैनो बे खेबाव बिटिसिनि चिफ जागोन नामा नोंथाङा नङा आं बेखौनो राजखान्थियाव रावबो जानो होननानै जानो हाया बे जाबाय रायजोनिसो बाथ्रा मोनसेया जाबाय पार्टिनि रायजोआ बबेबा पार्टिखौ चइस खालामनानै भट होब्लाल' जाया आच्छा भट होखांनायनि उनाव पार्टियासो डिसाइड खालामगोन जे सोर सुबुंखौ बबे मासियाव दोनोब्ला पार्टिनि थाखाय मुलाम्फा जागोन आरो गावनि हादोरनि थाखाय रायजोनि थाखाय खामानि मावनो लानाय बा जिथु प्लेनिं लादों बेखौ मावफुंनो हागोन बेखौ पार्टियासो डिसाइड खालामो आरो मोनसेखौ जों बयबो बिजेपिया जाहैबाय मोनसे महासागर बायदि बिनि माने हाइ कामान्डफ्रा बबाव थायो माने बेखौ नोङो बुंनोनो हाया आं दिनैसिम एमएलए जानायनि उनाव खुनु बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौनो आं लोगो मोनाखै खारन आंहा राजखान्थियारि जेबो माने बिफाव गैया स्पिकार जानाय लोगो लोगो आं राजखान्थि मिटिङाव थांनो मोना राजखान्थिनि अफिसाव थांनो मोना संबिजिदारि बियो गतिके आं दा जेबो गैया गतिके आं पात्तायानो गैया जे सोरनिबा खाथियाव माबा मोनसे आर'ज गाबनांगौ माबा मोनसे बिनांगौ आरो आं गावखौनो हगारना होदों आंहा दा बेबायदि जेबो गैला गोबाव बोसोर आं जेरावखि थाया आं खामानि मावबोदों जेखौ लानानै खामानि मावबोदों दैदेनगिरिफ्रा जेखौ थिनदों आइ आफा रायजो राजाया जेखौ बुंदों मावबोबाय जाफुंसारनो हाबाय आं गाव पार्सनेलि गोजोन आरो नंगौ मानसिफोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि आं जाजोबनो हाया आं मावजोबनो हाया अदेबानि थेवब्लाबो माबाथ' आं मावबाय दिनै आरो बिनि थाखाय आंहा सेटिसफेक्सन दं जे जेखौ दायित्व होदोंमोन आं गासिबो हायाखैब्लाबो आं माबा मोनसे मावबोबाय आरोखि माखासेयावथ' आं रायजाखागोन जे माने एथ' गिदिर बिबानाव थानानै बेफोरखौ मानो मावाखै दाबो बेनो आंखौ स्पिकार हिसाबै दा दिनै बुंनाय बेखौ हगारनाय लोगो लोगो बयबो ससियेल मिडियायाव बुंगोन नोंनोथ' स्पिकार नोंनोथ' गोजौआव दं नों थानानै मानो बर' गोरोबथाया माने बिदि जानांगौ माने बे आरो बे जों बुंजाखागोन मानो बेथ' नंगौ रायजोआ जोंनि सायाव आसा दं मिजिं दं आरो आं मोनसे गोजौ पजिसनाव दङ आरोखि गतिके नाथाय आं गावखौ हगारसारबाय दा आंहा बेबायदि सम गैला बिराद गोबाव सम मावबाय आरो सोरजों जुजिनो आं दा बिटिसिआव बिराद उसुबिदा मोनो खारन जिखि पार्टियाव थायाथों मानो बिसोर गासिबो मोनसे समाव आंनि कलिगमोन आरो दा हाग्रामाखौ बहुद बुङो हाग्रामानि जोबथानाय समसिम आं हाग्रामा मानाव गेदेर चन्दन मानाव गेदेर खाम्फा मानाव गेदेर हाग्रामा आंथ' जों जयैनो मावबोआखै होमबा गासिबो आं जेराव दङ जानाय जायैखौ आं बोरै मानाव गेदेर हाग्रामाखौल' दाय होनो हानांगौ जे आं बेलेग पार्टियाव फैबाय होननानै जों जयैनो सोमावसारदों जयैनो बिटिसिआव माने राजखान्थि खालामदों आरो जयैनो दंबोयोमोन माबा मोनसे जायाखैबा आंनिबो दाय आरो माबा मोनसे जादोंबा बे आंनिबो क्रेडिट दिनै मानाव गेदेर प्रमद बर'आनो जा गुबुन गुबुन मानाव गेदेर उरखावगोरा ब्रह्म मानाव गेदेर रोनगोरा नार्जारि गासिबो मोनसे समाव जों सोमावसारदों लोगो मोनबोदों प्रमद बर' बिथांखौबो आङो गुदिनिफ्रायनो कामरुप जिल्ला आबसुआव थानाय समावनो लोगो मोनबोदों मावबोदों बिसोरजों आंहा मा शत्रुता थानांगौ बिसोरजों आं राजखान्थियारि मा बुंबावनांगौ आरो आंनो बैसोआव नङाब्लाबो राजखान्थियाव दा सेनियर मस्ट जानानै दंथ'यो कन्टिनिउटियाव आरोखि खारन 2001 मायथाइयाव आं एमएलए जाबाय 2002आव आं एमएलए जेनबाय नाथाय आर्टफेडनि आंखौ केबिनेट मिनिस्टार स्टेटास होनानै सरकारा माने आंखौ माने चेयारमेन बानायबाय बिनि उनाव आंखौ रायजो सभायाव लानानै थांबाय 2008आव कन्टिनिउवासलि 2008आव रायजो सभायाव
माने जाजेननायनिफ्राय फैयै फैयै 2022 सिममोन आंनि रायजो सभाया नाथाय बिनि उनाव आंखौ एमएलए जानांगौ होननानै एमएलए गेलेहोबाय आरो एमएलए नाव आं दा स्पिकार जाबाय दा 2022 सिम 26 बोसोर आङो कन्टिनिउ पजिशनाव दङ दा सोरबाया थाबोबाय दिनै मानाव गेदेर दा हाग्रामाया सिबनि बिबान गैला मानाव गेदेर खाम्फाया दा जेबो बिबान गैथ'ला मानाव गेदेर चन्दन ब्रह्म बिथाङा दा एमएलएबो नंला जेबो नंला आब' प्रमिला जों बयनिबो मानाव गेदेर सिबिजाथाव दिनै बेहाबो जेबो पजिशन गैला मानाव गेदेर हेमेन ब्रह्ममोन बिसोरबो दा पजिशनाव गैला दा जायफ्रा दं बिसोरो माने कन्टिनिउ नङा दा कन्टिनिउआनो आंल'सो दं आरोखि दा आं कन्टिनिउ दं मालाबा बे पार्टी मालाबा बे पार्टी मालाबा बे आफाद बे गासिबो मानसियानो आंखौ बोसोन होदों आंखौ अनदों आंखौ सहाय खालामदों बे मानसिफोरनि सायाव आंहा जेबो आपत्ति गैया आरोखि माने दा आरो आं जि लेभेलाव सहैबाय आङो बेबायदि माब्लाबाबो माबा मोनसे जानो होननानै आं आरो जेबो बिया दिनैसिम आं बिराद खाफाल गोनां आं टिकेट बिफेराखै आरो बिपिआव थाब्लाबो आं टिकेट बिफेराखै जेरावखि होआ थिग बेबायदिनो दिनै बिजेपिआव फैबाय बिजेपिआवबो बहुतआनो टिकेट बिदों आं टिकेट बिनाङाखै आरोखि बिजेपिआ आंखौ रायजो सभायावबो हरफिनदोंमोन आं बियाजासे आंखौ हरफिनदों आंखौनो कन्डिसनखौनो होआखै नोंसोर जेराव आंखौ खामानियाव फैगोन सानो बेयाव बाहायबानो जाबाय बेनाव स्पिकार आं बियाखै एमएलएनि टिकेटखौबो आं बियाखै दिनैसिम बे 2026 मायथाइसिम सहैसिगोन टार्मआ आं दिनैसिम माने टिकेट बिनांनाय बिदि पजिशन फैयाखै आरो गासै बिबानानो आं होजानायसो आं नागिरनाय बिबान नङा गतिके फैबाय थानाय समावबो आं मानो नागिरबावनाय बे बोराय बैसोआव जोबथारबाय 2026 आव आंनि बैसोआ 50 बोसोर जाहैगोन माबा मा होनो 55 बोसोर जाहैगोन आरो बिजेपिआ देरहानाय जितु सरकार दानायसिम जि मासि मोननानै सिंगेल पार्टी सरकार दानो हायोब्ला नोंथाङा सिफ जानानै मा मा खामानि मावनायाव सिगां दं ना जेराव आंहा जेबान गैया सिफ जा बा दाजा दिनैसिमबो मानाव गेदेर प्रमद बर'आबो जुदि आंखौ माबा मोनसे बुङो आङो बेवहाय मदद खालामगोन आगोलाव मानाव गेदेर हाग्रामा बिथांमोना जि मावदों आंखौ जि थोनदों आं गासिबखौबो मावना होबोदों गतिके आंहा बेजों जेबो खोथा गैया बिटिसिनि खामानि बर'फोरनि खामानि बेखौ आं थैजासिम आं मावलांगोन आरोखि आं जेखौबो अपस होआ आरो बेखायनो आं बिपिएफनिफ्राय एंगारनानै फैदोंमोन मानो आं बुंदोंमोन बिपिएफआ जेब्ला बर' कसारी दानायखौ नांथ'वा दाथ' नाङा होननानै जेब्ला बिपिएफआ बे समाव बुंदोंमोन अब्ला आं बुंदोंमोन बेखौ खालामनो नाङा खारन जों माबा मोनसे मावनानै होनो हायाखै जानो हागौ नाथाय बिसोर गाव हारिनि थाखाय मावलांबाय थानायखौ जों मानो बादा होनो जों मानो हेंथा होनो जों मदद होनो हायाबा थाबानो जाबाय नाथाय जों बेखौ मानो बादा होनो आरो जि बर'नि गांनाय उखैनाय बिटिसिनि बायह्रानि दिनै सरकारा बिल लाबोनो नागिरबाय बेखौ जों मानो होबथानांगौ गतिके उनाव जुदि जायाबा माबा मोनसे कारनाव राजनितियाव मा गेरेन्थि दं नाथाय बे समाव मानियाखिसै बेवहायनो आं बुंबाय आं बिपिएफनि बे डिसिसनाव गैया आरो जोबनायाव बर' कसारी काउन्सिलखौ जानांगौनि बेलायाव आङो बिपिएफनिफ्राय ओंखारनांबाय नङाब्ला बिपिएफनि माने जिथु थांखि सिद्धान्त बिनि हेंथायै आं खामानि मावनो हाया ओंखायनो आं बिपिएफनिफ्राय ओंखारबाय ओंखारनानै आङो मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सनवाल बिथांमोनखौ नारसिनबाय बेयो जोंनि कमिटमेन्ट जेरैखि जायाब्लाबो बेखौ खालामनांगौ आरो बेवहायसो गभर्नरनि दारै अर्डिनेन्स जानानै जिहेतु बिलखौ लाबोहोआखिसै गभर्नरनि दारै अर्डिनेन्स जारि खालामनानै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानाय जादों बिनि उनाव लास्ट ममेन्टआव जेला लास्ट सेसन जाबाय बेवहाय आं गभर्नमेन्टखौ खावलायदोंमोन जे जुदि हेमानाव गेदेर चन्दन ब्रह्म डब्लिउपिटि मिनिस्टार बिथाङा मावला खारन बिपिएफआ बेखौ माबा खालामबाय अपस खालामबाय बिथाङा मावनो हाला अब्ला आङो सरकारखौ खावलायदोंमोन जे दस्रा पार्लियामेन्टारि एफेयार्स मिनिस्टार बा जिखुनु मिनिस्टारखौ दायित्व होनाबाबो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ पास खालामनांगौ जिहेतु अर्डिनेन्सआ 6 मासल' थायो बे समाव आरो बेबायदियै गासिबखौबो जोङो दाफामनानै होनाय जाबाय आरो होनानै बिनि उनाव माने मा होनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय आरोखि जोबनायाव मानाव गेदेर चन्दन ब्रह्म बिथाङाबो माने बिलखौ एज ए डब्लिउपिटि बिसि मिनिस्टार हिसाबै गाव पार्सनेलि पार्टिया जुदिअ आपत्ति दंमोनब्लाबो बिथाङा सासे मन्त्रि हिसाबै बिथाङा बेखौ इन्ट्रडिउस खालामबाय आरो पास खालामबाय आं साबायखर बावो बिथांखौबो बे जोबथारनाय जिथु हाबाफारि बेवहाय मदद लानायनि थाखाय गतिके आंनिया खामानिजोंसो दिनैबो आं जि मावबाय थादों दा बहुतआनो बुङो बर'नि थाखाय बिराद गिदिर खामानि मावबाय खिन्थु आंहा राजखान्थियाव बहुद खथि दं गुबुनारिफ्राथ' आंखौ सानगोन बेखौ स्पिकार खालामनाया गाज्रि जाबाय बेखौ राजखान्थियाव बाराद्राय सुबिदा होनाया गाज्रि जाबाय राजखान्थियाव बेफोर बिराद खहा नाथाय आंहा बेजों सोमोन्दो गैया आंनिया जाबाय जोंनि जारिमिनारि जि मोनसे आइडेन्टिटि सिनायथि बेखौ जों इस्टाब्लिश खालामलांनांगौ
आरो आं दिनै सुजुग मोनबाय बिनिफ्राय नांगौब्ला आं एमएलएबो जाया स्पिकारबो जाया जेबो जाया नांगौब्ला खिन्थु आं बे गावनि सुजुग थानायावनो बेफोर माखासे बुस्थुफोरखौ बेवहाय गायसननानै गालांनांगौ होमब्लासो मुलुगनि मानसिफ्रा मोनसिगोन जे बेवहाय कसारी होननाय जाथिफ्राबो जे रायजो खुंदोंमोन नङाबा सोर मोनथिनांगौ आरो बेखौ आन्दलनजों खालामनो हाया थाखा फैसाजोंबो नोङो खालामनो हाया नाथाय जेला जोंनो पलिसि मेकार जाबाय जोङो चिफ मिनिस्टारजों रायलायबाय गासिबो आङो एसेम्ब्लियाव बेखौ एप्रुभ खालामनानै लाबाय जों बेबायदि मोनसे डिजाइननि गेटआव इनस्टल खालामगोन बयबो एप्रुभ खालामबाय माने मदद होबाय आरो बे मथे खामानिखौ मावबाय जोंनि मानव गेदेर कमल गयारि आर्टिस्टखौ आङो साबायखर बावगोन स्कलार सार बिथाङा बेखौ आंनि खावलायनाय लेखा गासैखौबो डिजाइनखौ बानायनानै माने राजस्थानाव बेखौ अन्थाइजों दानहोनानै दिनै बेखौ लाबोनानै गायसननो हाबाय आरो बिथांनिबो कन्ट्रिबिउसन बिथां नङामोनब्ला आंना साननायल' जागौमोन नाथाय बिथाङा खुब मोजां आगोलनिफ्रायनो बिथांखौ लानानै आं खामानि मावबाय थादों दिनै मोनसिं सिं बोरायनि मुसुखा बिथांखौनो आं डिजाइन खालामहोदोंमोन आरोखि बाथौ धोरोमावबो दा बेफोर जोबथायाव आं बेखौल' आरो मिथिबावनो लुबैगोन नोंथांनिफ्राय जे आथिखालाव नोंथाङा मा नोजोरजों नुहुरो जिहेतु नोंथाङा बर' हारिनि सासे गागि राजखान्थिगिरि गागि साननो हनो गोरों सासे सुबुं जे बिटिआरआव मोननै राजखान्थि रिजिनेल पार्टि दङ बिपिएफ आरो इउपिपिएल बिसोर मोननै राजखान्थि दोलोनि थासारिया माबायदि आरो बे बाथ्राखौबो सरजाबगोन जिहेतु सिगाङाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जे मोननै पार्टिखौ ज' जानांगौ होननानै बाथ्रा बुंबाय थादोंमोन नङा नाय बेवहायथ' राजखान्थिया राजखान्थिखा बेवहाय हारिजों सोमोन्दो थाया नाथाय राजखान्थिगिरिया हारिखौ बेसेबां मदद खालामगोन हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावगोन बेसो आरोखि राजखान्थिया जेबो नङा राजखान्थिया जाबाय गोहो आरो गोहोआ जेराव थागोन बेवहाय जेब्लायबो नाख्लायलायनाय बे थाखागोन आरो मा सासे मानसिया जेला एमएलए जानो नागिरो बे सेक्रिफाइस खालामनो नागिरा बे हासिल खालामनो नागिरो आरो बे हासिल खालामनो थांनायाव बे रावखौबो सिनाया बिमा बिफाखौबो सिनाया बियो जाथि खुरमाखौबो सिनाया लोगो दिवाखौबो बियो सिनाया बे जाबाय राजखान्थिनि मोनसे नेचार आखुथाय आरो दा जोंना बेयावसो जेंना जों राजखान्थिखौ बर' जाथिजों लांनो नागिरबाय थायो भारतआ मोनसे गणतान्त्रिक हादोर बेवहाय नोगोरारिजोंसो सोमोन्दो जाथिजों सोमोन्दो गैया आरो बेवहाय अनजिमाजोंसो सोमोन्दो जोंनि गणतान्त्रिक हादोराव जोंनि माने बे हादोरखौ खुंनायनि खान्थियानो जाहैबाय मोनसे बिसायख'थिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि माने थान्दैफोरखौ बिजाथिफोरखौ माने बिसिनि चइस मथे सेलेक्सन खालामना लाबोनानै बा देरहा होनानै लाबोनानै बे मानसिफोरनो गथायना होनाय आरो बे देरहाबोनाय मानसिफ्रा गावसिनि गेजेराव लिडार फाथिगोन बेनो बिटिसिआव चिफ जागोन स्टेटआवबा एमएलए जालाङोबा बे चिफ मिनिस्टार जागोन आरो सेन्ट्रेलावबो बियो प्राइम मिनिस्टार जागोन रावबो गाव जानो होननानै जानो हाया रायजोआसो खालामगोन आरो बेवहाय नोङो नमिनेसन होनांगोन नों जुदि रायजो खुंनायनि बेलायाव थाफानो नंदोंबा नङाबा नोंसोरो रिपर्टार जानानै बेयाव रायबाय थाबाबो बियो जेबो खामानियाव होआ मानो जोंनि संबिजितआ बुंदों खालि पार्लियामेन्ट बिधान सभा एसेम्ब्लि बेवहायल'सो नों डिसिसन लानो हागोन सरकारा बायहेरायाव डिसिसन लायो बे जाबाय पार्टिनि थांखि माने सरकारनि थांखि सानैसो जायफ्रा मन्थ्रिनि दायित्व मोनदों आरो चिफ मिनिस्टारनि थांखि बा प्राइम मिनिस्टारनि थांखि नाथाय बे थांखिखौ मावफुंनायनि सिगां बिसोरो आयेन आफादाव बिधान सभायाव बा पार्लियामेन्टआव लाबोनांगोन आरो रायजोआ देरहाहोहरनाय गासिबो सोद्रोमाया बेवहाय बिनि बागै बुंनो सुजुग मोनगोन बादा होनो आरो सापर्ट होनो आरो जाय मेजरिटि बे मेजरिटियानो बेवहाय गनाय जाहैयो आरोखि बेवहाय रावनिबो लिरनाय फरायनाय डिग्री गोरों मानसिनि माबाया जोंनि गणतान्त्रिक हादोराव माने बे सोलिया गतिके बर' हिसाबै राजखान्थि खालामनो थाङोब्ला बेवहाय बर' नन बर' दिनै फ्राय 36 लाखसो सुबुं दं 36 लाखसो सुबुं दं आरो बे 36 लाख सुबुंनि गेजेराव बर'फोरनि माने अनजिमाया ट्राइबेल गासैखौबो लाफाजोबनानै जोंना दा 32% आरो 68%आनो गुबुनारि दा 32%आ आरो मोननै पार्टियाव गावबावोब्ला अब्ला 2012 जागोन सोरबाया बुरजा पावारफुल सोरबाया खम पावार दा 2012 ल'जों नोङो बोरैहाय जाथिनि थाखाय राजखान्थि खालामनो गतिके जाथिनि थाखाय नों राजखान्थि खालामनो थाङोबा नों गासिबो बेवहाय राजखान्थियारि भाबै नोङो जेननानै थाजोबगोन आरो गतिके बे मोनसे ओंखायनो आंनिया जाहैबाय राजखान्थिखौ राजखान्थियारि नोजोरजों नायनांगौ जाय जेरावखि थाया दा दिनै बिजेपिहाथ' जेबो थांखि गैया खुनु जाथिनि थाखाय आरोखि अदेबानि बिजेपियाव आं दिनै माने मा होनो बुंथिगिरि जानानै आं थाहैबाय आरो बुंथिगिरि जानानै थानानै बिजेपियाव एजेन्डा गैयाजासे बिजेपिया बेफोर खोथाखौ कमिटमेन्ट होआजासे
दिनै आं बर' रावखौ बेवहाय इमप्लिमेन्ट मावबाय खिन्थु आंथ' बर' आफादाव गैया बर' राजखान्थियाव गैया दिनै आङो बेवहाय बायखोन्दा नेरसोनखौ गायसनबाय गेटनि लांगोनायाव खिन्थु बेयावथ' आङो बर' आफादाव गैया दिनै आं राजखान्थि हान्जायावसो दं बेबो बर'नि राजखान्थि हान्जा नङा जेखौ बर'फ्रा गावनि सानो दिनै आङो चिफ मिनिस्टारखौ बुंनानै APSC केडारफोरखौ दिनैहाय सरकारा बर' रावनि माने माबाखौ ट्रेनिंखौ कम्पालसरि खालामना होजोब्बाय गासिबो गेजेटेड अफिसारफोरनो दा क'क्राझारनि माबायाव खेबसे नोंथांमोना माने इन्टारभिउ लाहैब्ला मोजां आरो जोंनि बेनि जिथु माने एडमिनिस्ट्रेटिभ माने माबा दं स्टाफ कलेज बेवहाय खालामनाय जादों बेवहाय एसे लाहै मालाबा बेवहाय बर' माने लेंगुवेजखौबो बाहायनाय जाबाय आरोखि जोंथ' माने बर' पार्टि नङा खिन्थु अदेबानिथ' बर'नि खामानि मावदों ओंखायनो मानसिनि गोसोनिसो खोथा हिमन्त बिश्व शर्मायाथ' बर' नङा नाथाय मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्माया 2004 मायथाइनिफ्राय जों थानानै दानि बड'लेण्डनि गासिबो खामानिखौ बिथाङानो मावदों दाबो बिथाङानो मावगासिनो दं खिन्थु बिथाङाथ' बर' राजनिथियाव गैया बिथाङाथ' बर' मानसि नंबावासो खिन्थु जों बेखौ गाज्रि बुङो नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां राजखान्थिगिरिफोरजों खामानि मावबोबाय हिमन्त बिश्व शर्माखौ नागारनानै सोर बेबायदि राजखान्थिगिरि दं आसामाव जाय बर'फोरनि गांनाय लुबैनाय हास्थायनाय बर'फोरनि गोरोबथा बर'फोरनि थाखाय बायदिसिना खामानि बेफोरखौ मावनाय सोर दं दा ओंखायनो राजखान्थिया बेक्तिखौसो नायनांगौ नों बिनि गोसोआ बिनि हान्जाखौ नायनानै लाब गैया पार्टिया मोजां गाज्रि थाया पार्टियाव थानाय मानसिनि सायावसो पार्टिया सोनारो पार्टियाव थानाय मानसिया जुदि मोजां पलिसि लायो रायजो राजाफोरनि जेंनाखौ जुदि सुस्रांनो लायो अब्लानो बे पार्टिया मोजां पार्टियानो नोंनि गासिबो मोजांखौ खालामना होनो हाया बेवहाय थानाय मानसियासो गतिके UPPL BPF आं सानो बेवहाय खुनु गाज्रि गैया बेवहाय पलिसिया मोजां लाब्लानो रायजोआ अनसायगोन आरो मोननैजों ज' जानो हायोबाथ' बिराद मोजां जोंनि गिबि मन्थ्रियाबो बुंदों बड'लेण्डखौ रावबो इच्छा गैया जे बेवहाय फैनानै राजखान्थि खालामनो अदेबानि बयबो लुबैयो जे बड'लेण्डनि राजखान्थियाबो जाहाथे रायजोनि राजखान्थियाव मदद खालामथों जोंनि हादोरनि नेशनेल राजखान्थियाव जाहाथे मदद खालामथों बेखौल'सो लुबैयो बाखि बेवहाय हाबसनफैनो रावबो लुबैया नाथाय बेवहाय जुदि बेबो जायाबा डेफिनेटलि राजखान्थियावथ' सोरजोंबा थांजानो गिगोन ना सोरबाखौबा गावनि शत्रुखौ लाजाङि दिनै BJPया UPPL BPFखौ लाना सिन्था खालामा खिन्थु जुदि कंग्रेसआ बोरैबा BPF UPPLनि नांलायनायाव जुदि गासै BTCखौ देरहायोबा जुदि सोरबा AIDF पार्टिया देरहायोबा जुदि सोरबा गुबुन पार्टिया देरहायोबा BJPनि टेनसना बेवसो BJPनि टेनसना UPPL BPF नङा हाग्रामा प्रमद मानव गेदेर बिथांमोनहा माने BJPनि टेनसन नङा BJPनि टेनसना जाहैबाय बेवहाय बोरैबा गुबुन पार्टिया माबानो हागौ नामा बेखायनो BJPया नोजोर होबाय थायो खारन BJPयाबोथ' राजखान्थि मोनसे माबा थाहैनांगोन ना बेवहाय दिनै 15 MLA बे बिधान सभायाव दं 15 MLAयाथ' थामसा नङा बे 15 MLAखौ जुदि BJPया नोजोर होआ UPPL BPFआ माबा खारनाव जेनजोबनानै जुदि कंग्रेसआ देरहालाङो जुदि AIDFआ देरहालाङो जुदि दस्रा हान्जाया देरहालाङो अब्ला बेलेग हान्जानि सरकार फैगोन ना फैया आसामाव राजखान्थिया जाहैबाय बे राजखान्थिया नोङो रावबो सेक्रिफाइस खालामनो नागिरा जेखि जायालै बे नङा आरोखि राजखान्थिया ओंखायनो बेबायदि सेक्रिफाइसआ जाहैबाय रामायणनि समनि गासिबो सेक्रिफाइस नङा होमबा कैकेयिया बिबाय फिसालाखौ खालामनांगौ बुजिबाय रामखौ बनबासाव थांनांगौ दे होननानै रामा थांबाय भरतआ फैबाय बिमाखौ रायबाय मानो बिदि खालामनांगौ आंनो नाङा आदाखौ नांथारगौ बेखौ होसोलांबाय बुजिनो मोजाङै गासिबो बेबायदि सेक्रिफाइसनि जुगा रामायणाव खिन्थु महाभारतआवथ' सेलायनाय गाख्रबनाय गाज्रिखौ माबा खालामनाय राजखान्थिया बेबो आरम्भ जायाखै होनबा आरो दानि राजखान्थिया बेनिख्रुइबो बांसिन मानो 12 बोसोर राजखान्थि खालामो दा मानसिफ्रा गोदो इलेक्सन समावल'मोन आइ आफा रायजो राजाया दाथ' गामि गामि थांनानैबो पार्टि जइन खालामलायबाय थानाय जाबाय थायो 12 मास बेनि गेजेराव राजखान्थि हान्जाया थिखिनांगौआ बयहाबो जेब्लाबो बेसेबां गोब्राब बेसेबां टेनसन ओंखायनो UPPL BPFखौ लानानै BJPहा बेबायदि जेबो गाज्रि साननाय गैया बड'लेण्डखौ लानानैबो जेबो बे साननाय गैया नाथाय बड'लेण्डनि सुबुंफोरनि मोजांनि थाखायथ' सरकार हिसाबै रायजो सरकार आरो सेन्ट्रेलनि सरकाराबो मिरुनि सरकाराबो दायित्व दं बिबान दं गोबां माखासे फ्लेगशिप प्रग्रामफोर लानाय दं जि BTCनि बादै सेन्ट्रेल आरो स्टेटआ मावो बेफोर खामानिनि मावफुंनायनि बिबाना बड'लेण्ड सरकारनि बेखौबोथ' नायगोन जे जाहाथे मोजाङै जायो गासिबो बे स्किमफ्रा बे
बिथाङानो जाहैबाय आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि डेम'क्रेटिक खौराङाव बिटिआर गोरोबथानि दफा मावफुङै आरो गुवाहाटी दिसपुरनि आसाम आयेन आफादनि जे लांगोनायाव बा सिं बाहागोआव बर' रावखौ बाहायनाय बेफोरनि सायाव गोनां बाथ्राखौ बुंथिबाय आरो बेजों लोगोसेनो जे गावारि राजखान्थि बिथिङावबो बिथां बिस्वजित दैमारि सारा गावनि गोनां बाथ्राखौ मिथिहोबाय दिनै बेखिनियाव जे नोंथांमोननो मिथिहोबाय जे मानगोनां बिस्वजित दैमारि सारा जे गावनि सानखांथिनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननो मिथिहोबाय दिनै बेखिनियावनो डेम'क्रेटिक खौरांनि मोगा-मोगि सावरायनाय आयदाखौ फोजोबबाय।